फुंनि 9:20 जाबाय ओमफ्राय दिनै डेट Monster. Oh my god, I love it. 200 rupees. Hello everyone, good morning. खुलुमबाय बयखौबो बरायबाय आंनि चेनेलाव आरो दिनैनि भिडिअआ जाहैबाय आंनि हंकं लेअभारनि पार्ट 2 दा फुंनि 9:20 जाबाय ओमफ्राय दिनै डेटआ जाहैबाय 23 जुलाइ दा ब्रेकफास्ट खालामनो थांनो थाखाय आं रेडि जानानै दङ ओमफ्राय नैबेखौ आं जेरै मेनसन खालामदोंमोन ना आङो मैया खेबखादोंमोन बेखौ ओमफ्राय गोजा जानानै दं बियो ओमफ्राय दा जेबो खालामाखै मेकआप खालामाखै ओरैनो खालि लिप ग्लसल' लागायदों आरोखि ना आङो ओमफ्राय आं दा रेडि जाबाय ब्रेकफास्ट खालामनो थांसै नै बिवा दिनैबो साफाथार दाख्लैनिफ्रायनो टाइफुन जादों साइक्ल'न जादों माबा माबि बिदिनो माने बोथोरा मोजां नङामोन आरोखि ना हंकंना खिन्थु आं फैनाय समाव मोजां बेखायनो माने लाकिबो आरोखि ना आं बे फ्लाइटनि थाखाय पुल आउटबो जादों आंना रस्टार्ड फ्लाइट नङामोन बियो माने स्टेन्ड बायसोमोन आंना एयारपर्ट स्टेन्ड बाय ओमफ्राय एयारपर्ट स्टेन्ड बायखौ बोखारनानै बे फ्लाइटनि थाखाय होबाय आरोखि ना बिसोर आंखौ ओंखायनो लाकि ओरैनो ब्रेकफास्टआवल' थांनो थाखाय आं बै गस्लाखौ माने एसे बांद्राय गान बायदि मोन्दों आरोखि ना ओंखायनो आं सोलायनानै नै आं बिराद मोजां मोनो बे शार्टखौ ओंखायनो आं बेखौसो गानलाबायलायबाय सब लेअभाराव जेब्लानाखि आं लेअभाराव थाङो आं बेखौ बे गस्लाखौ लांफाबाय थाखायो ओमफ्राय आं बेखौनो माने ब्रेकफास्टफोरनि थाखाय थांनोबाबो माने मोजां आरोखि ना गाननो थ' ब्रेकफास्ट जाखांनानै फैफिनबाय आङो ब्रेकफास्ट खालामनायाव आं भिडिअफोर बारा बानायनाय जायासै माने एसे उसुबिदा मोनो आं दा इभिनिं 4:30 बेबायदि जाबाय ओमफ्राय जोङो दा ओरैनो डिनारनि थाखाय जाग्रा लानो थाखाय जों ओंखारबाय आरोना बायहेरायाव ओमफ्राय आं दा गावखौ चेक खालामबाय आं माने उन्दुनो ओंखारनानै फैदोंमोन ना डाइरेक्ट उन्दुनानै सिखारनानै फैदों आं बेखायनो दा जों बाहाय मेट्र' स्टेसनाव हाबफैदों मेट्र' स्टेसनाव फैसा बख'नो थाखाय बे हांसें बेंक एटिएमनिफ्राय जोङो फैसा बख'नोसै ओमफ्राय नै फैसा बख'बाय खालि $200 बख'दों आं फैसाखौ बेनिफ्राय जोङो बे स्ट्रिट मार्केटाव माने खाथियावनो आरोखि ना बे स्ट्रिट मार्केटाव ओरैनो बेरायबाय बेनिफ्राय आङो एसे एनै जिनिस लालाबायबाय ओमफ्राय बेहाय क्लिप्स माबा माबि एक्सेसरिसफोर बिराद किउट दं आरोखि ना खालि माने $10 बिसिना जोंनि 100 रुपिस जायो 100 रुपिसनिनो मेरला माबा माबि जिनिसफोर मोनगोन आरोखि ना ओमफ्राय बे सक्सफोरखौ आङो नायनाय जायासै खालि भिडिअल' खालामबाय आङो ओमफ्राय केपफोर ओमफ्राय नैबेयो चाइनिस ट्रेडिसनेल वेर माने इयारिं आरोखि ना बिसिनि बेयावबो बिराद किउट माबाफोर दंमोन नाइट वेरफोर खिन्थु आं बेफोरखौ लायाखिसै आरो Monster. It's fun. It's okay. It's like monster building. बाहाय बिदिनो जोङो शपिं खालामखांनायनि उनाव ओरैनो लामा थाबायबाय दसे ओमफ्राय रेस्टुरेन्टफोर नागिरबाय आरोखि ना ओमफ्राय खाथियाव मोनसे करियान रेस्टुरेन्ट दङ बेहाय जोङो दा हाबहैनोसै हाबनानै मा दं बेफोरखौ नायनोसै ओमफ्राय जाग्रा लाबोनोसै ओमफ्राय रुमाव फैफिनसै बास बेनो दा जों बे चिक' करियान रेस्टुरेन्टाव हाबबाय ओमफ्राय हाबनानै जों अर्डार होबाय अर्डार होनानै जोङो ओरैनो जिरायनानै दसे नेबाय थाबाय आरोखि ना खोथाफोर रायलायलाबायबाय ओमफ्राय दा जोङो जाग्रा लाखांनायनि उनाव हटेलसिम फैफिनबाय
आङो दा दुगैखांनायखाय आं ग्रिल चिकेन बिबिम राइस लाबोदोंमोन ना बेखौ मोनसे करियान रेस्टुरेन्टनिफ्राय दा बेखौ जानोसै आं जानायनि उनाव बिसिनायाव हाबनानै थानोसै ओमफ्राय मा खालामो नायनोसै उन्दुनोसैबा उन्दुनोसै नङाबा मबाइल नायबाय थानोसै नै आंना जाग्राया दा बेखौ मिक्स खालामजोबनानै बिराद गोथाव जाबाय आरो गोथावसिन जाबावबाय आरोखि ना माने राइट वे टु हेभ इट दा बेबायदिनोखा मिक्स खालामजोबखानांगौ Oh my god, I love it. आंथ' मोनसे कलाबो लाबोदोंमोन कला बावदोंसो $10 बे 10 हंकं डलार माने 100 रुपिस ओमफ्राय बे नैबे जाग्राया जाहैबाय बेयो $83 मोन $83 around 850 बा बेबायदिनो जानो हागौ 840-50 बिदि आं जानोसै दा बेखौ जानोसै लोंसै उन्दुनोसै मबाइल नायनोसै उन्दुनोसै I mean मबाइलाथ' थाखाथारनांगौ जेरैबाबो ओमफ्राय नैबे जाहैबाय बेनो आं पेन्ट लाबोनाया बिराद कम्फर्टेबल गुरै आरामथार माने एसे ओरैनो खाथि खालायाव थांनायाव गाननोबो जायो न'आव थानायाव गाननोबो जायो ओमफ्राय माने नों गोसोसो बायह्रायाव थांबाबो गानजायो आरोखि बिराद मोजां माने कम्फर्टेबल गुरैथार खिन्थु बे $20 20 हंकं डलार माने 200 रुपिस नुबाय बे पेन्टखौनो जुदि आं थाग्रा जायगायाव दिल्लीयाव आं थाग्रा जायगायाव सबदारजों होननाय जायगायाव जुदि आं बेखौ बायोबा बेखौ 1000नि खमावथ' मोनखाया मालाबाबो बायथ' 200 रुपिस लाबाव ओमफ्राय मोनसेया सायाव गानदेरनो थाखाय ड्रेसेसफोरजोंबो गानजागोन मोजांनो उदै गाबबाय आंना ओंखाम जखेबफिनबाय आं जाजोबनोबो हायाखै आंहा माने आंहा उदैया एसे गोरा जानानै दंमोन ना ओमफ्राय नैबे रबार फिसा ब्लेक कालारनि रबार फिसाया बिदि ओमफ्राय नैबे हेयर रलार ओरै रल खालामनानै लागोन बेखौ ओमफ्राय बे आंनि खानाया एसे ओरै कार्लि जागोन आरोखि ना ओमफ्राय बेखौ ओरैनो क्लिपखौ ओरैनो लाबाय आङो माने नांखागौ बेफोरखौथ' बेबो 100 रुपिस बैसोरबो 100 रुपिस मोनबाय रबाराबो 100 रुपिस खिन्थु बे हेयर रलारा $200 रुपिस I mean होननोनो रोंला जाबाय बेनो मानसिनि थाखाय बेल' बायदों आं माने आं 200 हंकं डलारल' बाहाय माने बख'खादोंमोन नालाय जथेस्थ' बेनो नैबे 35 मोन $35निमोन बेखौबो जुदि आंनि जायगायाव बायोबा बेखौबो 1000नि खमाव मालाबाबो मोना मानोना दाख्लि साननैसो सिगां आं बाव फैनायनि सिगांसो आं चेक खालामदोंमोन ना दखानाव लोगोजों ओमफ्राय बिसोरो बेसेबां होनामोन आं मिथिला जायखिजाया 1000नि खम नङामोन ओमफ्राय खिन्थु बेहाय बे $35 350 इन्डियान रुपिस होमबा नाइस क्वालिटिफ्राबो बिराद मोजां बेनोसै जोंनि थाखाय आं $200 बख'खादोंमोन ना ओमफ्राय $200 जाहैबाय अनलि 2000 रुपिसखा ओमफ्राय 2000 रुपिसनिफ्रायनो आङो बे मोननै गस्ला मोनबाय हेयर रलार मोनबाय क्लिप मोनबाय रबार मोनबाय ओमफ्राय जाग्रा मोनबाय बाय आङो दा उन्दुनोसै जाखांबाय माखांबाय ओमफ्राय दिनैथ' बांद्राय जेरावबो थांनाय जायासै मानोना बिसोरना बे सासे हिन्जावना एलार्जि जादोंमोन ओमफ्राय सासे हिन्जावा बै समाव जे टाइमाव जों थांनांगौमोन ना बे समाव बे उन्दुगासिनो दंमोन ओमफ्राय मोनसे समाव आं उन्दुबाय ओमफ्राय बे हिन्जावना बे एलार्जिया बांद्राय माने साफा जायाखैमोन ना माने इथि माने मानलु मोनदों होनदोंमोन ओमफ्राय गोजा ओरै मोखाङावबो ओमफ्राय मोदोम आथिंफोरावबो जानानै दंमोन ओंखायनो खालि खाथि खालायावल' डिनारनि थाखाय लायनोसै जाग्रा होननानै थांबाय जोङो